लोगोफोर बे समाव मोनसे गुसुं आपडेट लानानै फैलायबाय। दा बेनो जाबाय सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बिथांजों लोगोसे साब्रै बिबानगिरि बिथांमोनखौ दिनैनि दिनाव बिबाननिफ्राय बिथांमोनखौ एक्सपेल खालामनाय जाबाय होननानै दिनै खबर मोननाय जादों। बेलासेनि बयनिसिमबो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। लोगोसेनो बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोङो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो सानदोंदि जोंहा दाखालिसो जालांनाय खायसे ससियेल मिडियायाव बेले बेजे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 24/10/2025 जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ लादोंमोन। बेयाव जोंनि एडभाइसार, जोंनि इन्टेलेक्सन गासैबो बेयाव जिरायनानै जोंनि मोनबा डिस्ट्रिक्टखौबो लानानै मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव जोङो गासैबो डिस्ट्रिक्टआ सावरायनानै बिथांखि लानाय जायोदि जोंनि बनसुनि मावनो गोनां खायसे खामानि दङमोन। बे खामानि थानायनि थाखाय जोंनि जिहेतु आगोलनि आफादगिरि बिथाङा खायसे सम होनो हायैनि थाखाय बेखौ जोङो थांनाय 24/11/2025 मायथाइयाव खालारखालि जोङो रिलिज होनाय जादोंमोन। बिनि उनाव आरोबाव जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे 4/12/2025 मायथाइयाव जोङो क'क्राझाराव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे सावरायमेल लाबावनाय जायो। बैखालि जोंनि इन्टेलेक्सन आरो एडभाइसारफोरनि बोसोन बायदियै जोंनि मानगोनां आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी, नबज्योति स्वर्गियारी आरो इराग्दाव बसुमतारी आरो वाइटिं बसुमतारी बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामदों होननानै फोसावनानै होखानाय जादोंमोन। नाथाय बिसोरो आरो ससियेल मिडियायाव फैनानै जानला मानला मिडिया बांसावगासिनो दङ। बेनि थाखाय जों रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो लुबैदों दि बनसुआ दा जिहेतु गोदानै जिथु बिबान होजानाय बे बिबानगिरिफोरजोंसो जोङो गासै बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोंनि जिमान खोन्दो दङ बे खोन्दोफोरा जोंनि गोदानै दाजानाय बिथां ब्रिटेन इस्लारि, सानसुमा बसुमतारी बिथांमोनजों थाफानानैसो जोङो जोंनि जि आलादा बड'लेण्ड रायजोनि सिमां बेखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो सोमावसारलांबाय थागोन। लोगोसेनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासै रायजो राजाफोरखौ जों बेखौनो मेसेज होनो सानदों, बनसुआ कुनु फेक्सन गैया, कुनु गोनो गोथो साननांगौ गैया। जोंहा जिथु गोदानै जिथु दाजानाय आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनजों जोङो मोजाङै सावरायलायनानै जोङो जोंनि जिथु बड'लेण्ड डिमान्ड, बर'फोरनि जिथु आलादा रायजो सिमां बेखौ जोङो सोलिलांबाय थागोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। लोगोसेनो जोंहा 5,000निबो बांसिन जिथु मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै दिनै बनसुखौ जों जोनोम होदोंमोन। बे मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै जों जिथु बड'लेण्ड आलादा रायजोनि सिमांखौ जोङो जिहेतु आवगायबोबाय थादों, जों अराय सम जों आवगायलांबाय थागोन होननानै जोंनि दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय होननानै जोङो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।